गिबि-गिबियावनो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै दिनैनि रादाबखौ फरायनो आं आखा खालामबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। माखासे नुथायफोरखौ नुयोब्ला बर' हारिनि गेजेराव सोंलुआ सरासनस्रायै सिखांनाया गेदेर बाथ्रा नङा। मानोना जाय हारियाव बिबायारिनि नुथाया प्राय 80 बिजौ साननो हानाय आरो बे समावनो सानै बिग्रायारि सुबुङा जेरैबायदि राहा गोथे जानानै सरासनस्रा सुबुंफोरा जोबथा राहा बायदियै बिबायारिखौनो सायख'ना लानाय बायदि क'क्राझार जिल्लानि जर्दानपुर गामिनि समर बसुमतारी आरो सेरफांगुरि ओनसोलनि मैनागुरिनि बिनेश्वर बसुमतारी बिथांमोननि दखान फैसा बिबायनाया थारै साननो गोनां। सुलुङाव बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला हारिनि थाखाय हाथियार दैनानै NDFB नि मुङाव जेल जानांनायनि केसनि मुङाव रां रुफा गैयिनि थाखाय नखरनि हा हु फाननानैब्लाबो नांथाबै सिलिंखार जालांनानै जोबथायाव नागालेण्डनि केसनि हियारिंआव थांनो थाखाय आखायाव गरसेबो रां गैयिनि थाखाय बिथांमोना बेबायदि मैया दखान बिबायदों होननानै सुलुंनि गेजेरजों रोखा खालामनानै होयो। आरो बिथांमोना बेखौबो बुंबावोदि शान्ति सुक्तिनि गेजेरजों NDF नि केडारफोरनि थाखाय रिहाबिलिटेसन मोननायनि जा दफा दंमोन बेनि गेजेरजोंबो दिनैसिमबो बिथांमोना गरसेबो रिहाबिलिटेसन मोनाखै होनना सुलुङाव रोखा खालामनानै होयो। पेलेस्टाइननि गाजास्रिबा हामास उग्रपन्थीखौ फोजोबस्रांनो थाखाय इजराइलआ आमेरिका बायदि हादोरजों लोगोसे भारतनि नरेन्द्र मोदी बिथांमोननि ग्रीन सिगनेल टुइटखौबो मोननानै जेरैबायदि इजराइलआ गोख्रोंनिफ्राय गोख्रों हामास उग्रपन्थीखौ गाग्लोबदों थारै बे अरखौ फोजोबनो थाखाय 27टा मुस्लिम कान्ट्रिजों लोगोसे राष्ट्रसंघआबो मैया गोथौयै सावरायज्लायदोंब्लाबो बेरेन लैथोआव थानाय साबमेरिननिफ्राय निउक्लियार बम्बनि ट्रेनिं खालामबाय थानाय समावनो आरो फारसेथिं भारतआ इजराइलजों हेफाजाब होनायनि थाखाय थांनाय 2022 मायथाइनि आगस्ट 3 बोसोरसेनि सिगांनिफ्रायनो अल दहरा कम्पानिनि गेजेरजों काटारनि आयेन बेरेखायै गासै 8 भारतनि बारग' नेभिनि सान्थ्रि गाहाय फारियै केप्टेन नाप्ते सिंह गिल, केप्टेन सौरभ वासिस, कमान्डार पूर्णेन्दु तिवारी, केप्टेन वीरेंद्र कुमार वर्मा, कमान्डर सुगानकर काला, कमान्डार सन्जीव गुप्ता, कमान्डार अमित नागल, सेलर जोगेश बिथांमोनखौ हमनानै जेलाव दोनदोंमोन आरो दिनैसिमबो बे बिसारा 1 बोसोर सोलिगासिनो दंमोन। नाथाय हरखाब मैया काटारनि कोर्टआ बे गासै 8 सा नेभि रौनियाफोरखौ हरखाब फासिनि साजा फोसावना भारतजों लोगोसे मुलुगनि सुबुंफोरखौ समखिखांहोयो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बे जाथायखौ लानानै भारतनि फरेन मिनिस्टार बिथाङा सावरायनाय सोलिबाय थादों होननासो फोरमायदोंमोन। नाथाय हरखाब बेबादि थांखि लानायाव थारैनो इजराइलजों भारतआ हेफाजाब होनायनि थाखाय जादों होनना बिथाङा सन्देह खालामदों। मानोना काटार हादोरा बुहुमनि मुस्लिम उग्रपन्थीफोरा जेरै हामास, तालिबान, इस्लामिक स्टेट, अल कायदा, हिजाबुल मुस्लिम ब्रादारहुड आरो अल नासरा फ्रन्ट बायदि उग्रपन्थीजों बे काटार हादोरा गोथौयै सोमोन्दो गोनां। ओंखायनो बेबायदि जोंनि 8 सा नेभि रौनियाफोरनि गेजेरजों भारतखौ तिर लानो नागिरदों होननाबो सुलुङाव फोरमायो। बेराफारसेथिं मैया पाकिस्ताननि गासै 5 उग्रपन्थीफोरखौ भारतनि रौनिया हान्जाया गावथारनाय जाथायखौ लानानै पाकिस्ताननि रौनियाफ्रा भारतनि रौनियाफोरनिसिम जम्मू काश्मीरनि RS पौरा सेक्टराव गावलायनाय जादों होनना सुलुङाव फोरमायो। मैया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा छत्तीसगढ़आव मोनसे सुबुं गुमैयाव बाहागो लानाय समाव BJP सरकारा आसामाव माद्रासाखौ बन्द खालामनायखौ लानानै सोंनायनि फिननायाव बुङोदि बिथांनि जिउआव माद्रासाखौ बन्द खालामनाय बायदि आरो मोजां खामानि जेबोखौनो मावनो हायाखै होनना बिथाङा रोखा खालामना होयो। आरो लोगोसे छत्तीसगढ़नि कंग्रेस सरकारनि गिबि भूपेश बाघेलनि सरकारा धोरोम गुस्लाय होनायनि अनगायै हादोरखौ जेबो जौगाहोनाय लाबोनो हाया होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों सोंखारियो। नाथाय बेराफारसेथिं इलेक्शन कमिशन अफ इन्डिया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम मैया गांसे सकस दैथायहरो। मानोना बावैसो साननि सिगाङाव छत्तीसगढ़आव थांनानै आकबर सोदोबजों इनसाल्ट खालामनाय रावै कंग्रेसनि बिजाथि कुवार दाहाखौ थांखिनानै 700 आकबरा फैयोब्ला मोनथिखा 100 आकबरा फैगोन होनना गोख्रों रावजों बुंनायनि हेंथायै मैया बिथांनिसिम इलेक्शन कमिशन अफ इन्डिया गांसे सकस दैथायहरो होनना सुलुङाव रोखा खालामना होयो। थारै सान आरो हरा जेरैबायदि मिथिंगानि मोनसे सोमोनांथाव एंगारहायै लोगो बायदिब्ला साना जेरैबायदि हरखौ लोगो मोना आरो हराबो सानखौ जेरैबायदि लोगो मोना थिग बेबायदिनो मानसिनि जिउबो सुखु आरो दुखुखौ सम सम बजबना लानांगौआ 100% सैथो। बिब्दिनो जन्मनि राभानि नखरावबो जेब्ला बिथाङा 16 मे खालि सोरनिबा खैसाराव गोग्लैनानै लामानि जाब्रेदाजों थैनानै थाङो आरो बे सानखालिनिफ्रायनो बिथांनि नखराव खोमसि जोमैया साग्लोबथारदों। आरो जेब्ला फिन जन्मनि राभानि असे बिदा करुणा राभा बिथाङा गोबाव साननिफ्रायनो बेरामाव गोग्लैनानै थांनाय अक्ट'बरनि 12 खालार खालि थैयो अब्ला आरो जन्मनि बिमानि गोरबो बिखाया दुखुजों बांसिन गावस्रायो। जायनि थाखाय बिथाङा गाबै गाबै बुङो थारै आंनि नखराव फैनानै CM सारा आंखौ खौरां लाफैदों होनना आं खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनाय नुदों। नाथाय आंनिसिम CM सारा दिनैसिमबो फैयाखै आरो फैयाब्लाबो फैदों होनना खोनाना जोबोद दुखु मोनदों होनना बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामनानै होयो। लोगोसे बिथाङा बुङोदि थांना थानायाव जेसेबां दुखु मोनदों थैनानै थांब्लासो आंहा सुखु मोनगोन होननानै गाबै गाबै बुंनानै फिसाजोनि थाखाय थार बिजिरनायखौ रायजो राजाफोरा मोनगोन ना मोना बेनिबो सन्देह दं होननानै बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा फोरमायना होयो। मोनसे सोमोनांथाव रादाब थांनाय 1978 मायथाइयावनो $1.8 बिलियन खरसा खालामनानै लुनाय 330 मिटार गोजौ 3000 खथा गोनां रियां यां मुंनि गंसे हटेलाव दिनैसिम 35 बोसोरसिम
बोसोरसिम जालायलांबाय नाथाय सासेबो सुबुं बेवहाय दिनैसिमबो थाफेराखै जाहोना मोनसेल दिनैसिमबो बे हटेलखौ जेबो जाहोन गैयाब्लाबो बेखेवलासिनो दोननाय जादों मानोना उत्तर कोरियाया बुहुमाव गावखौ एखुथा रेकर्ड खालामनानै मोजां मोनग्रा मोनसे हादोर आरो बेराफारसेथिं मैया मध्य प्रदेशनि नार्मादापुरामाव मासे जिब जुनार बुथारग्रा मुलिखौ दैयाव गलायनानै दोननाय दैयाव सौफ्लांनानै थैनाय बायदि जानानै थायो आरो बे जिबौखौ फिन फोथांफिननो नाजानानै सासे पुलिसा जिबौनि खुगाथिं गावनि खुगाजों बार सुफुंना थांनो नाजानाय जाथाया समाजारि बिजोंनि गेजेरजों गोसारनायखौ जोङो नुनो मोनो जाय समाव इजराइलनि रौनियाफ्रा इजराइलनि गाहाय मन्त्रि बेन्जामिन नेतान्याहुनि फिसाज्ला यार नेतान्याहु बिथाङा आमेरिकायाव गावनि हादोरनि खैफोद समाव रोजा रोजा सुबुंनि थैनाय जादों नाथाय बे समाव बेन्जामिन नेतान्याहुनि फिसाज्लाया हागोर सेराव रंजानानै समाजारि बिजोङाव शेयार खालामनायखौ जोबोद दुखु सोंखारिनि समावनो आरोबाव सासे साংবাদিक थामहिनबा दहादु मुंनि खौरांगिरिया सान हर गिबि 7 अक्ट'बर खालार खालिनिफ्रायनो इजराइल आरो पेलेस्टाइननि दावहाफोरनि गोदान रादाबफोरखौ मुलुगनि सुबुंफोरनो दिन्थिबोबाय थानाय समावनो मैया गावनि बिसि फिसाज्ला आरो फिसाजो इजराइलनि एयार स्ट्राइकआव जोखोम जानानै मैया गावनि बिसि फिसाज्ला आरो फिसाजो साथामखौबो हस्पिटालाव खोमाना लानो गोनां जायो आरो सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला बिथाङा कटरी बे सेटेलाइट चेनेलनि खौरांगिरि एयार स्ट्राइकजों मेडिकेलाव जोखोम जानाय सुबुंफोरनि रादाब फोसावनो होनानैसो हाखु दाखु मेडिकेलाव थांदोंमोन अब्ला गावनि बिसि फिसाज्ला आरो फिसाजोनि गोथै देहाखौसो नुनानै फिसाजोखौ बिखायाव गोबा खरबनानै गाबै इजराइलनिखौ सोंखारिनाय जाथाया मुलुगनि सुबुंफोरनि सिगाङाव गावनि नखरासो मुलुगनि बेसेबांबा गेदेर रादाब जानानै फोसावजाबाय होनना सुलुङाव फोरमायो बेजों लोगोसे आंनि दिनैनि रादाबा एसेनोसै थारै नोंथाङा आंनि रादाबखौ अननानै जोबजासिम खोनासंजोबनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै थारै नोंथाङा दिनैसो आंनि रादाबखौ खोनासंफ्लांदोंब्ला आरो दिनैसिमबो साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांनिसिम गुरै खावलायहरनाय थाबाय एसेनोसै गोजोन्थों।